खुलुमबाय एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं रैसुमै बर'आ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गोबां दख'रा एबसुआ बड'लेण्ड दाबि सानजों लोब्बा लाखिना बिटिआर बरायनाय हाबाफारि लादों। गरेस्वर दख'रा एबसु आरो सुबनखाता दख'रा एबसुआ साइकेल हानजा सुरना बिटिआरखौ बरायो। गरेस्वर दख'रा एबसुनि साइकेल हानजा सुरनायखौ बेखेवना होयो बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि फुकन दैमारिया। सुबनखाता दख'रानि बिटिआर बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारिया। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै 2 मार्च बड'लेण्ड मुभमेन्ट डेजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना हाबाफारि लानो खावलायनाय लेखा जोङो दिनै बिटिआर गोरोबथाखौ बरायनाय बायदियै जोङो दिनै बाइक रेलि लानाय जादों आरो बे बाइक रेलिखौ जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गं 10 जोङो बाइक हांख्रायनाय जादों। बे लेखा जोङो मोनफ्रोमबो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो गामि हाबलांनानै दिनै बिटिआर गोरोबथाखौ बरायनानै जोङो गामिजों जोंनि गोजोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनायजों जोङो दिनै बाइक रेलिखौ लादों। बेखिनियानो 2 मार्च थांनाय समफोराव जों बेखौ बड'लेण्ड सोमावसारनाय सान हिसाबै फालिबोदोंमोन एबा खुंबोदोंमोन। नाथाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे सोमावसारारि हान्जा आरो एनडिएफबिनि मोनब्रै ग्रुपजों जे मोनसे गोजोन बर' गोरोबथा बिटिआर सुक्ति जाबाय। दा बे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दिनैहाय 2 मार्चखौ जोङो बिटिआर गोरोबथाखौ बरायनायजोंनो लोगोसे गोजोन साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जों दिनैहाय लादों। बेवहाय जोङो सुबनखाता दख'रा एबसु हिसाबै मोन 40टा बर' गामि दङ। दा बे मोन 40 गामिनिनो जोङो मोनसे गामियाव साजि साइकेल सलायगिरि लिंहरदोंमोन। दा बे साजि साइकेल सलायगिरि हिसाबै 40 गामियाव 400 आइजोफोर आरो हौवाफोर साइकेल सलायदोंमोन। दा बे साइकेल सलायनायनि जोबनायाव जोङो बेवहाय मोनसे गेवलां मेल हाबाफारि लादों। बे गेवलां मेल हाबाफारिखौ जोङो आमलायगुरि इउनिट एबसुनि सिङावनो थानाय गोजोन फोथार बे गोजोन फोथाराव जों लानाय जादों।